नायनाय लोगोफोर, बोराया आंना सिखाजों दानस्रांनो बानानै माबायसा हाग्रा थैनायनि मुलि हो। हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ। फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बराय हरनानै लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर। बिराद गरम लोगोफोर, सानफ्रामबो साननैसोआ फुंनिफ्रायनो गरमानो गरम आरोना। नायनाय, गोलोमजोब्बाय लोगोफोर। दुगैबाबो बेनो, दुगैयाबाबो बेनो आरोना, देलायबाबो बेनो, देलायबाबो होनाय बायदि आरोना। ओमफ्राय जेने तेने गरम सरमब्लाबो माने अरखि बायदि दुगैस्र' दुगैस्रा दुगैनानै लाबाबो बे गरमानो गरम आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनैयै नोंथांमोननि मा मा देखायलांनो हायो बे थेलेलेब आंनि संसारनिफ्राय, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय सोरबाफोर माने गोदानै चेनेलावहाय हाबसननाय नायदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। है, एम्फौआ बाख' बाख'। बेनिफ्राय मा होनदोंमोन आं? बावगारबाय दै एम्फौनि थाखायनो। ओमफ्राय थ' लोगोफोर, बेनिखायनो स्टार्ट खालामहोनांसै। स्कुलाव थांनाया नोंना मेथाइल' जाबोयो हो? स्कुलाव थांग्राफ्रोमबो बिदि मेथाइ जाबालाय मा जागोननो? आयै हाबाब, जानायल'नो मा मा लाबोयो, चक्लेट लाबोयो, मा लाबोयो। चक्लेटफोरलाय मानो जायो? हाथाय सेवो नाबा? आया, ओजोंहाय बोराया मा खालामबाय दङो? मुलि बाख्ला माबा थेमा बानानै मा खालामदो? इयावलाय हो मा दं? हाग्रा थैनायनि बा बेखौ दानफायनो हाया आरो नोङो। आजिखालि नुवाखै, मुलि मोननायखाय मानसिफोरा आखाइखौनो जजानो गिजोब्बाय। हाग्राफोरखौबो दानस्रांनो रोंला, खालि मुलिखौल' बाहायसै। हाग्रा थैनायनि मुलिखौल' बाहायो। नायलाय, थैगोन। ओमफ्राय इयो माबाया एसे गिदिर गिदिर दा थैथारो होनना। माबाया बै बिफाङा मा होनो, मोखोना बिफाङा थैयो। इसर, सिखाफोरजों खबबा खब दाननांगौ, खालि मुलि मुला मुलि मुलाल' बाहायबाय थायो। देहंग्राफोराबो देहनो नालाय, ओजा माबाबा मावग्राफोराबो मावनो बासै, मुलि होबानो थैयो नालाय। दानाबा दानस्रांनाय हुदायानो गैला, दानस्रांनाय एवस्रांनाय हुदायानो गैला, खालि मुलि मुलिल' बाहायसै दा बायदियाव। जारलासोहाय। ओंखायनोथ' बेमार आजारफोराबो जोबनो गैयि जालांबाय। नायनाय लोगोफोर, बोराया आंना सिखाजों दानस्रांनो बानानै माबायसा हाग्रा थैनायनि मुलि होदो। एसेबां गिदिर गिदिर मोखोना बिफाङावनो। नायनाय नै, आजिखालि मुलि ओंखारबाय नालाय, माबाखौनो बाहायला आरो, सिखा रुवाफोरखौनो बाहायला। सब माने नायनाय, मुलिनि दारैल' मावसै आरो खामानिफोरखौ। जारलासोहाय। सेन्दाल गाननांगौ दै, सेन्दाल गाननांगौ। इदि मुलि मुला होनायाव ओरैनो गानाङानो गथ'फोरा। एकदम मोजां हमथाबाय था। एफा गोसा सान्दुंफोराव दा मुलि होयोनाहाय। मोनबायबोहाय नै लोगोफोर, आंना ओंख्रिया जि बरिया मोनखाबाय, गोमो मोनो। ओमफ्राय आङो लोगोफोर रोसि खालामदों आरोना, गोबाङै रोसि खालामदों आं। हरनिबो साननिबो संखादो, दहायनो खोन्थाखादो आरो खोन्थाबावबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नै जि मोदोमफ्रु संखाबाय आरोना, दाउ बयलारजों रद' रद'नो लोगोफोर। ओमफ्राय बेफोरबायदिब्लासो माने मोजां मोनो देहाय लोगोफोर आंना बोराया। ओमफ्राय खायसे खायसे आगैमोना बेयावनो होनहरलायगोन आरो, नोंसा मा एसे दैलाव लाव ओंख्रि जायो ओरै होननानै। ओमफ्राय जोंहा बांसिनानो बेफोरबायसा दै दैलाव लाव जामारोबो आरो, बांसिनानो गथा जानो सुखुवा बोराया आंना। रोसिखौ बांसिन मोजां मोनो बोराया आंना। गथाबाथाय रायो आरोना, मा एसे गथा सङो ओरै होननानै, दंखलनि दैया बहा थांखो ओरै होनना रायो। ओइ, जारलासोहाय लोगोफोर। ओमफ्राय आङो जेब जेब संनो नागिरो माब्लाबा बिदिनो, ओमफ्राय बोरायनि थाखायनो माने संनो हाया आरोना लोगोफोर। बोराया आंना रोसि बिराद जानो मोजां मोनो, लोगोसे आरो फिसाफोराबो रोसि ब्लाथाय मोजां मोनो। बेदरखौ मोनजालागि दा मोनजा। ओमफ्राय नै इदि आलु रोसि, ओमफ्राय दालि रोसि मोनजाबा मोजां मोनो आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय जि बरिया मोनखाबाय, जाबायबो। संखाव खांखाव नै दायो सम्पथिफोरखौ इसे नायस्रांलायनोसै आरोना लोगोफोर। मानो होनबाथाय सानजौफुनि खेबसे होयो नालाय बाथिसे। ओमफ्राय नै अफ्रिमोन लोगोफोर, गोखै माबानि मराकासनि माबानायमोन लोगोफोर, मावनायमोन। ओमफ्राय एसे गोखै नालाय अमायाबो जासाब जाराब जासाब जाराब उलि उला उलि उला ज्रावसो गारो। नै माखाबो दं लोगोफोर। ओमफ्राय दायो गोखै नालाय जानोनो हानो नागिरा अफ्रिखौनो अमाया। अफ्रि जादावा नालाय जोंनिखै माने जौ सङा नालाय लोगोफोर, माबाया सेरेब फाननो मोना, ओंखायनो माने अफ्रिफोरखौ बांद्राय मोनजाया नालाय, गोबावजों खेबफा मोनजानाय जायो, जायानो। ओमफ्राय आदार होना लाग्रोनोसै। र' र' मोनजागोन, र' मोनजागोन। अमाया खम जाबाय लोगोफोर। अमाया खासिया मानैमोन नालाय, न' गाहायाव मासे लांबाय, ओमफ्राय नै दा मासेल'सै। आदारखौनो जाथारा मानोबा। मालायफोरनिया बोरै ल' लाला देरलाबायो, खावलाय गिदिर गिदिरनो गैया। आंना नै माबा एन्जर बायदिसो, एन्जर सिखायानोसै खुगाया। नायनाय, मोदोमानो जानो नागिरा, आदारखौनो बिराद खम खम जायोना। ओमफ्राय नै ओजोंहाय आरो जैलियाबो नै जैलियाबो आदारखौनो जाबाङा नै लोगोफोर। बेखौ बायना लाबोदोंमोन आरो जोलै मोजां होननायखाय बायनानै जोलै थिखांनो नागिरबाय, दानाबा नै आदारखौनो जासाब जाराब। मालाय आब' कबितानियासो जि मोजां मोजांथारहाय जोलैया, फिसाफोराबो स्र' स्र' थायो, ओमफ्राय जोलैफोराबो जि मोजां फाख्रा फाख्रा फाख्रानो जि मोजां नुयो आं आब' कबितानिखौसो। ओमफ्राय नै बिमाया बेबो फुंबाय नै, बिराद मोजां फुंबाय आरो देनांसिगोनसो बेखौबो एसे खम जानाय बायदि, खस्थ'आ एसे खमायनाय बायदि। र' मोजां र' मोजां मोजां र' लाबनि। बिमाफोरनि खामानियालाय जोंनालाय सानफ्रामबो बिदिनो दाउ अमा नायस्रांनाय, आदार होनाय, संनाय खावनाय ना लोगोफोर। गरमबाबो उफाय गैया। ओमफ्राय अमानि जोलैया बांद्राय मोजां नङा लोगोफोर। ओमफ्राय बिमाया फुंबाय, देनांसिगोन बेखौबो, देनानै स्रां स्रिं जोलै मोजां नागिरनानै लाबोनोसै। जोलैखौलाय अबाव मोजां नागिरना मोननो? जोलै मोजां होननानै हनै बेखौबो लाबोदोंमोन, बिबो आदारखौनो जासाब जाराबसो जायो। मालाय आब' कबितानासो जोलैया जि मोजां फाख्रा फाख्रा फाख्रानो, बिमाखौबो जि साइस नुखायो, फिसाफोरखौबो जि अन्थाव बाथाव लुथु पुथु नुजोबथारो आब'निखौसो। चा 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 खाथिबा आब' कबितानिसो लायगौमोनहाय आं जोलैखौ। आब' नै आंनिया जोलैयानो बांद्राय मोजां नङाहाय, माबा अमा फिसायानो माब्रै अबेबा माबबाय बेफोरबायदिल' जायो। ओंखायनो आङो देग्लायो बिमा खालामफिनासै, नै उखुन्दिसो खालामना दोनबाय आं, फिसा खालामफिनासै आङो रागा जोंनानैनो। माब्रै माबाल' जानायनि मा लाब जागोनसै ओरै होननानै आङो अमाखौनो माने इखिनिल' मा इखिनिल' लायनो माने मा फाथालनैल' लाबाय आरो लोगोफोर, फाथालनैल' लाबाय। जोलै मोजांबालाय लाबाय थागौमोन, दा जोलैयानो मोजां नङा। बेखौबो माने एसे माबा देनांसिगोनसो। है दाउ माखासे जाफाजोब्बाय। बिराद गरम लोगोफोर बोथोरा साननैसोआ। ओमफ्राय अमा समा आदार होखांनानै इनिफ्राय थेब्रे जाबाय लोगोफोर, थास'जों दाउ ब्रयलारजों ओरैबायदि गोथाव जादोंमोन। थास'खौ ना लोगोफोर रुपुयि बाजारनिफ्राय लाबोनायखौ जाबाथाय जाबाय, ओरैबायदि जायो, रानिं जाखायो आरोना लोगोफोर, जाबाथाय गारनायाव गैया आंना लोगोफोर। बेखौ आङो थास' बेदरखौ रुपुयिनिफ्राय बायना लाबोदोंमोन, ओरैबायसा गोथाव। ना सिंग्रा गोरानजों जालाय, ओमफ्राय ना सें गोथांजों जालाय, ओमफ्राय आरो नै दा ब्रयलारजों जालाय, दाउजों जालाय, मुथथे एकदम जानायानो जानाय आरो रानिं जायो आं थास'खौ गोथाव मोनजाब्लाथाय आरोना। माने नोंथांमोना साननो हागौ आरो मा सानफ्रामबो थास' सानफ्रामबो थास' जानायनि भिडिअ लाबोबाय दं ओरै होनना, खिन्थु आं जाबाथाय जाबाय एकदम जा बिमा जाथारो दै लोगोफोर। जियानो जादोला लोगोफोर, बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनैनि ब्लगखौ, गाबोन लोगो मोनलायसिगोन। बाय बाय।